dulu. Ya, ini gabrok laybay. Jangan lo. Sore sini market. Meleği bir dimensi yani. Sore sini bazar. Itu bazar. Hey, nak thang thua? Thằng chơi, cô này về với cô. Hả? Anh đi lại. Mình thấy nó bị chặt vậy. Mau biết là bị đừng mối. Ice cream dạy chơi. Chocolate nha, kutuk mina đâu phải được. Anh đi đâu? Anh đi lại. Chúng ta chỉ mà nó bỏ thìa. Mina đâu phải được. Mahal mahal. Ada tak? Kutuk Minar. Apa? Hey. Come on. दिल्लीनि बर' सिख्ला नों बेसेदि समायदों दख'नाजों आं फैबाय बड'लेण्डनिफ्राय नोंखौ नुबाय आं मोजांनिख्रुइबो मोजांसिन लानानै थांगोन आं नोंखौ जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड बड'लेण्डनि बर' सेंग्रा नों बेसेदि समायदों गाननायजों नों फैबाय बे दिल्लीयाव नोंखौ नुबाय आं हेन्डसामनिख्रुइबो हेन्डसामसिन थांफागोन आंबो नोंजोंनो जोंनि बड'लेण्डआव दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड इंडिया गेट connaught प्लेस दिल्ली नोगोराव बेरायो नों मोनाबिलि समाव बेलगुरि खान्थालगुरि नाराबारि जोंनि गामि दिन्थिहैगोन आं नोंनो बर'नि आंगो गामि बड'लेण्डआव दिल्ली नोगोराव बोरै नोंखौ लोगो मोनफाखो आंबो नोंनो बोरै दि गोसो होफाखो मोजां मोननानै फाग्लि जाबाय आं गोसो थोनानै जाम्बि जाबाय आं बोरै दि नोंखौ बावनो हाबावनो बोरै दि नोंखौ गारनो हाबावनो बड'लेण्डआव लानानै थांदो आंखौ दिल्ली टु बड'लेण्ड दिल्ली टु बड'लेण्ड Bye bye, Kutuk Minar. Washroom. Sini video kau like Oh. ada subscribe akai dah. Video kacu tanah moजां video. Like ada subscribe akai. अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय जाय फेसबुकआव नायदों नोंथांमोना फल' खालामना लाबानो जाबाय बाय थेंक इउ नारखो होबाय जाबाय नारखोना हो बिरादनो la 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 la